बे दखाना नोंनि नामा? औ बे दखाना आंनि। नोंखौ मेथाइ खनो होननानै खोनासोदों। मेथाइ खनो नामा नोङो? मेथाइथ' बिदिनो आङो दखानावहाय दसे दसे रोजाबो आरो जेब्ला रैसुमै देंखो खोनायो फागुननि बोदोरजों रिंखांबोना फागुननि बोदोरजों रिंखांबोना रैसुमै देंखो खोनायो सोर नोङो सुदेम गारांजों रोजाबबायना सोर नोङो सुदेम गारांजों रोजाबबायना आंनि गोसोआ देंखोनि बिदै दैमु दै बायदि बोहैखारना आंनि गोसोआ देंखोनि बिदै दैमु दै बायदि बोहैखारना रैसुमै देंखो खोनायो लावखार गथ'नि रिउ रिउ सिफुं सुनायजों बारदै सिख्लानि बायदेम सिदेम मोसानायजों लावखार गथ'नि रिउ रिउ सिफुं सुनायजों बारदै सिख्लानि बायदेम सिदेम मोसानायजों आंनि गोसोआ दिनै दौदिनि जानानै मोसानो नागिरबायदों आंनि गोसोआ दिनै दौदिनि जानानै मोसानो नागिरबायदों रैसुमै देंखो खोनायो फागुननि बोदोरजों रिंखांबोना फागुननि बोदोरजों रिंखांबोना फागुननि बोदोरजों रिंखांबोना जेब्ला आङो बिदिनो कास्टमार गैयि समावहाय आङो मा खालामना थानो बेफोरबायदि साननानै आङो मेथाइ रोजाबलाबायो आरो फ्रि टाइम मोनोब्ला फ्रि टाइमावहाय औ अब्ला बिनि मेथाइखौ खोनासंदो मेथाइआ माबायदि जुदि मोजां मोनोब्ला शेयार खालामनानै होदो आरो प्रग्रामफोर गाफेरबाय नामा? प्रग्रामथ' आं गाफेराखै